सिंगापुर पुलिसा जुबिन गार्गनि पस्टमर्टेम रिपर्टखौ भारतनो गथायबाय। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रुंसारि जुबिन गार्गनि पस्टमर्टेम रिपर्टखौ सिंगापुर पुलिस फर्सआ भारतनि हाइ कमिसननो गथायबाय। पुलिसआ मोनसे बिबुंथिनि गेजेरजों बुंथिदों दि भारतनि बिबानगिरिफोरनि खावलायनायाव पस्टमर्टेम रिपर्टनि कपि आरो बिथांनि थैनायनि गिबि नायबिजिरनायनि फिथायखौ भारतनि बिबानगिरिफोरनो गथायनाय जाबाय। नाथाय बे जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। सुबुंफोरखौ बे जाथायजों सोमोन्दो थानाय जायखिजाया भिडिअ एबा फट'फोरखौ शेयार खालामनो नाङा होननानै सुबुरुन होनाय जादों। मख'नो गोनांदि बे जाथायाव दासिमाव 4 सुबुंखौ हमनाय जादों। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि केसआव आसाम पुलिसआ दायो 4 सुबुंखौ हमदों। आसाम पुलिसनि CIDआ जुबिन गार्गजों लोगोसे खामानि मावफाग्रा देंखोगिरि शेखर ज्योति ग'स्वामी आरो लोगो मेथाइ रोजाबगिरि अमृत प्रभा महन्तखौ हमदों। CIDनि स्पेशल इन्वेस्टिगेशन टीमनि गाहाय आरो स्पेशल DGP मुन्ना प्रसाद गुप्ताया फोरमायदों दि SIT एबा CIDनि गोबां सान सोंनाय फिननायनि उनाव देंखोगिरि शेखर ज्योति ग'स्वामी आरो लोगो मेथाइ रोजाबगिरि अमृत प्रभा महन्तखौ हमदों। बेनि सिगां आसाम पुलिसनि CID एबा SITआ श्यामकानु महन्त आरो जुबिन गार्गनि मेनेजार सिद्धार्थ शर्माखौ हमदोंमोन। कामरुप जिल्लानि गाहाय जुडिशियेल मेजिस्ट्रेटआ श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ 14 साननि थाखाय पुलिसनि जिम्मायाव दैथायहरदों। बेनि अनगायैबो CIDआ रेजिस्टार खालामनाय केसआव इन्डियान पेनेल क'डनि सिङाव बुथारनाय दफाखौबो दाजाबदेरदों। मख'नो गोनांदि 52 बोसोर बैसोनि आसामनि मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गआ थांनाय 19 सेप्तेम्बर खालि सिंगापुराव स्कुबा डाइभिं खालामनाय समाव रुंसारि जादोंमोन। बै समनिफ्रायनो गोबां सुबुंफोरा सन्देहजों बेंखनजानानै दं। बिथांनि गोथै सह'खौ गिबियाव दिल्लीयाव लाबोनाय जादोंमोन आरो बेनि उनाव रबिबारनि फुङाव गंसे फालांगियारि बिरखं जाहाजनि गेजेरजों गुवाहाटीसिम लाबोनाय जादोंमोन।